गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै माखासे मानि जेंना जेंसिखौ लानानै बर' हारिनि गेजेराव बिटिसि सेक्रेटारियेटआव दिनै मानगोनां दावराव दैख्रेब नार्जारिनि आगान आरो मा खेंफोरथि होदों सरकारनिसिम आरो रायजो राजानिसिम खोनासंनानै लानाया गाहाम। लेन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआव EM रन्जित बरगयारी बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन, खिन्थु बिथाङा गैया। तामुलपुराव मिटिं दं होननायखाय बिथाङा बेयाव थांबाय। दा लोगो मोननाय जायाखिसै, थेवबो सेक्रेटारिखौ लोगो मोनबाय, OSD खौ जों लोगो मोनदों। दा लोगो मोननाया दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबां गोबाव जाबाय, फुराना जाबाय जोंनि जेंनाया। जे जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुनि निरापत्तानि बाथ्रा लानानै जों सम सम बिटिसिनि EMफोरजों आरो बिटिसिनि अफिसारफोरजों जों लोगो हमनो फैयो, रायज्लायनो फैयो। दा स्पेसियेलि मजाबारि गामि सिडली बेल्टनि आन्दाराव, सिडली ट्राइबेल बेल्ट 1947आव दानाय बियो 5 डिसेम्बराव। 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना। बे हायाव रावहाबो अधिकार गैया, बे हाखौ बायनो मोना, बे हाखौ फाननो मोना, फानग्रायाबो। दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो बिटिसिनि EM रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जावले जों दरखास्त होदों, बुंबोदों। आरो जों बेल' नङा, जों 2019आवबो जोङो सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों, गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गारनानै खारलांदों, बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि मानव गेदेर डिपुटि कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों। आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा रोखा बुंदों। आरो सोर एनक्रच खालामदों, सोर फेमिलिया, आरो बबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों, बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ बिटिसिआव फरवार्ड खालामना हरदों नेसेसारि एक्सननि थाखाय। जिहेथु हानि गोहोआ बिटिसिआवसो, दा बिटिसिआ मावना होनांगौ। दा 2019आवनो बे प्रसेसा जाबाय थादों, खिन्थु 2019आव बे थांलाय फैलाय खाथा बिहरलायनाय, डकुमेन्ट बिहरलायनाय, बेयाव दिन थांदों। ओमफ्राय नै दा गोदान सरकार फैबाय, UPPनि दैदेननायाव, प्रमद बर'नि दैदेननायाव। दा फेरेंगा बिथानावबो जों फैगासिनो दं, रायज्लायगासिनो दं। इमिडियेट ओंखारनांगौ, मानोना बे हाया बर'फोरनि हा, बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा। बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया, बा फाननोबो हाया, बा हा मोननो हाया। दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामालासे, हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगानि थानो मोनै मानसि बे सेनानै लानानै दङ। दा खाजोनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो, आप टु डेट 25सिम बिथांमोना खाजोना होबाय, हानि खाजोनाखौ। दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं, हानि खाजोना होनाय रेकर्ड डकुमेन्टस गासैबो दंजोबो। दा बेखौ होखारनांगौल' दं, मानो होखाराखै, दा बाथ्रा बेयाव जादों। दा सम सम बिथांमोना बुङो होखारगोन होखारगोन, बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दं। ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुना थानो मोना, आइनाव बे रोखा रोखाखा। दा गथिखे जायफ्रा इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं, हाबनानै दं, बिसोरखौ गोदानै गुबुन जायगायाव दोननायनि बेब'स्था खालामगासिनो दं, रायज्लायगासिनो दं। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों, रन्जित बसुमतारी EM बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु जोंनि बाथ्राया बे नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नोङो मानो हाबफैया, बबेनिफ्राय नों फैया, नों बेयाव फैनो मोना, नों थाफैनो मोना। बे थानो मोनै, हाबनो मोनै जायगायाव नों माबोरै थाफैखो, प्रश्नआ बेसो। हाया दिनै मानो आवग्रिनानै लाफैखो। दा गथिखे नों होखारनांगौ, नों थांनांगौ, नोंनि जायगायाव नों थांफिननांगौ, बबेनिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननांगौ। आरो बेनि थाखाय बेखौ रिहेबिलिट खालामनो हा नागिरफिननायनि बाथ्रा गैया। बिसोर जोंनि आलासि नङा, बिसोरो जोंनि हाखौ सेनानै लाफैयो, बिसोरो जोंनि हाखौ दखल खालामना लाफैबाय। दिनै गोबां जोंनि हाखौ बिसोर मावनानै जानानै जों बेयाव खाजोना होगासिनो दं, खाजोना होगासिनो दं, फैसा थांगासिनो दं। दिनै जों बिनि प्रडाक्सनबो जेबो आबादबो जों मोना, बिसोर मावनानै जागासिनो दं आरामसो। दा बेयाव जों बिसोरनो जुदि आरोबाव आलासि बायदि बिसोरनो जुदि हा फिननांगौब्ला, बिसोरखौ जुदि जाहो लोंहो जुदि जों बिदाय होनांगौब्ला आयेना मा थांखो? आयेनावथ' बेखौ थोनाखै। आयेनाव बुंदों जाय इलिगेलि एनक्रच खालामनानै दं, दे शुड बि इफेक्टेड फरथुइट, बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं। दा जों बेखौ हमगासिनो दं। आरो दिनै 2019आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं, हाबनानै दं, जिसिबां इलिगेल थानो मोनै मानसि दं बेयाव, बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ। दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ। दा जों बेखौसो बिटिसि सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबनांगौ गासिबो।
मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे बिटिसि सरकारा सोरनि बिटिसि सरकाराथ' जोंनिनो